खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा जे समाजारि बिजोङाव गोसारनाय जे राजखान्थियारि दोलोफोरा बर' हारिनि जे आर'नाइ एबा जिआइ टेग मोननो हानाय जे बर' हारिनि सिनायथि आर'नाइयाव जे गुबुन राजखान्थि हान्जा एबा राजखान्थि दोलोनि मोनसे गाब फुननायखौ लानानै बाथ्रा बुंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे बर' हारिनि जे सिनायथि एबा बर' हारिल' नङा गुबुन गुबुन हारिनि जे सिनायथि बे सिनायथियाव राजखान्थियारि मोनसे थासारि एबा राजखान्थियारि जायखिजाया मोनसे सिम्बल दाजाबदेरनायखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे सोरखौबा मोजां मोनसिननो थाखाय सोरखौबा नोङो माबा मोनसे गाव जे खामानि मावदों बेखौ दिन्थिनो थाखाय जे बर' हारिनि सिनायथि आर'नाइ बे आर'नाइयाव गुबुन मोनसे महर जुदि होयोब्ला बा बेजों जे माबा मोनसे जागोन बेखौ जोङो नुहुराखै। थामहिनबा बे समाव बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बर' हारिनि जे आर'नाइ बे आर'नाइयानो गावनि मोनसे सिनायथिखा आरो बेखौ गुबुन मोनसे राजखान्थि हान्जानि बा गुबुन मोनसे सिम्बल बेवहाय दाजाबदेरना होयोब्ला दि बांसिन समायना नुगोन बा बांसिन गुबुन सुबुंजों जे अनजागोन बे नङा। जेराव बर' हारिनि सिनायथि आर'नाइ बे आर'नाइयानो गावहा मोनसे सिनायथि दंखायो आरो बेखौ गुबुन मोनसे गाब जुदि होयोब्ला बेयो मोनसे आलादा मोनसे थासारि जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। थामहिनबा बे समाव मोजां नुनाय नङा आरो बेखौ लानानै जे गुबुन समाव गुबुन सुबुङानो जुदि गुबुन आयदाफोराव राजखान्थियारि दोलो बा गुबुन मोनसे गाब जुदि होयोब्ला बे बर' हारिनि सिनायथि बे सिनायथिया थानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बे आयदाखौ लानानै बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बेफोर मोनसे गोबां गुबुन महर होनाय बे महर होनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। मानोना बेखौ बर' हारिनि सिनायथि जिआइ टेग मोननो हानाय आर'नाइ जाय आर'नाइया बुहुमनाङैनो बे समाव सिनायथि मोनो बुहुमनाङैनो बेखौ मिन्थियो जे बर' हारिनि बे गुबै सिनायथि बा बर' हारिनि मोनसे लाग्रा आर'नाइ बे आर'नाइखौ जे मोनसे आलादा महर होयोब्ला राजखान्थियारि नों गुबुन राजखान्थि हान्जाखौ नोंथाङा मोजां मोनो नोंथाङा मदद होयो बे मदद होनाया आलादा बाथ्रा। बे समाव नाथाय बर' हारिनि सिनायथियाव जे गाव मदद होनाय दे राजखान्थि हान्जानि जे जायखिजाया मोनसे सिम्बलखौ होयोब्ला बा एरदेरनानै होयोब्ला बेखौ आर'नाइ जानानै बे थानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बैफोर बायदि थासारि खालामग्राफोरा जेन जानगाराव थायो बेखौ खावलायदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। ससियेल मिडियायाव नुदों बिनि फट' फैनाय नुदों। दा आर'नाइयानो जा बा नोङो असमियानि बिहु गामसायानो जा बा सोरबा सेलें सादर लायो बा बेखौ गुबुन माहारिया गावबा गाव माने बेबायदि फालि गामसा बा हारिनि मोनसे सिनायथिनि नेरसोन दङ आरो आर'नाइया जिहेतु जिआइ टेग मोनबाय दा बेखौ मुलुगनां गासै लेभेलाव दिनै आर'नाइया अनसायजादों। मुलुगनि मानसिफोरा बेखौ बर' हारिनि आर'नाइ होननानै दिनै सिनायबाय। दा बे आर'नाइनि गुबै जि आइडेन्टिटि आर'नाइनि जि गुबै जि बिनि सिनायथि आरो बे आर'नाइनि जि अरिजिनेलिटि बेखौ जों बयबो मेनटेन खालामनांगोन आरो बेखौ गुबुन गाब होनानै गुबुन बेयाव महर होनानै जुदि आर'नाइखौ दायोब्ला आर'नाइनि जि जोंनि बर' हारिनि जि आइडेन्टिटि बे सोरनिबा पार्सनेल आइडेन्टिटिनि बाथ्रा नङा बियो सोरबा इन्डिभिजुवेलनि बाथ्रा नङा। दा बेखायनो आइडेन्टिटिखौ डाइल्युट खालामनाङा आइडेन्टिटिखौ जों मेनटेन खालामनांगोन। जाय जेखि थाया मानो जाय जेराव जि मावा मानो जिखि दल जिखि हान्जा खालाया मानो जिखि माने आदर्शनि बेक्ति जाया मानो आर'नाइया आर'नाइ हिसाबै हारिनि आइडेन्टिटिखौ लानानै जोङो बेखौ प्राउड खालामो आरो बे प्राउडनि जि मोनसे रेसपन्स आरो प्राउडनि जि रेसपेक्ट बेखौ बयबो मेनटेन खालामनाया बयनिबो बिबान। दा बेखौ नोङो गुबुन गाब होनो हायो गुबुन फिउजन होनो हायो नाथाय फिउजन खालामनाय लोगो लोगो गाब होनाय लोगो लोगो गुबुन बेयाव आगर आरो महर होनाय लोगो लोगो बे आर'नाइ जानानै थानाय नङा।
बियो मोनसे मा होनना बुङो फेब्रिकेटेड आरो बियो मोनसे डाइभारसन लेभेलाव सहैगोन अब्ला आर'नाइनि जि गुबै मुल्य बिनि जि गुबै ओंथिमोन बियो थानाय नङा दा बेखायनो जायफोरा बेबायदि खालामदों बिनि सायाव सानफिननाया मोजां आरो बेबायदिया जाहाथे जाया आर'नाइनि जि महर बिनि जि आगर बिनि जि जोंनि बिनानाव जोंनि आब' जोंनि बाजै जोंनि आइमोना जिखौ दायो लुयो जेराव आगर एरो बेनो जोंनि गोथारथि आरो बे माने ट्रुथ आरो बे जि रेसपेक्टनि जि मोनसे आइडेन्टिटि बेनो माने बयनिख्रुइबो गोजौ मासियाव बेयाव आरो माबा माबि एरदेरनानै होयोब्लासो सोरबाया मोजां मोनगोन आरो बेजोंसो साबसिन जागोन बे बाथ्राफोरखौ साननाया थारैनो गोरोन्थि होननानै आं बुंनो सानो बिनि थाखाय बयबो रेस्ट्रेन्ट जानांगौ आं बेखौ माने खोब माने मोजां आरो गोसो गोरबोजों आं खावलाय